बिराद गोरोन्थि जाबायलै जोंना सिख्लाफोर आदा जेम्सखौ फोथायनो हाया मानो फोथायफ्लाङाखै मानो फोथायबा दा जोंबो सेन्देल गाननो मोनसिगौमोन ना 6 लाखनि खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंथिनो फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर गोबाङानो जेम्सनि हाबाखौ लानानै दावराव खालामगासिनो दङ आरो माबा माबि सोंखारिगासिनो दङ सिस्टार डाम्पे गालियाबो जेम्सनि सायाव मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायदो आरो मोजां बुंदों ना गाज्रि बुंदों नोंथांमोना खोनासंना नायब्लानो बुजि मोनगोन आदा जेम्स बायदि अनग्रा बहा मोनबावगोन 6 लाखनि सेन्देल होग्रा जोंहा बेखौनो गल'ल' नायना थाबाय थानोसै मालाय 6 लाखनि सेन्देल होग्रा बहा मोनबावगोन जोङो सिख्लाफोर लस जाबायना जोंना आदा जोंखौ सिगांनिफ्रायनो फोथायिया फोथायबा दा जोंबो सेन्देल गाननो मोनसिगौमोन ना 6 लाखनि नायदो जोंफोरा दा माबायदिखौ गानना थायो हावाइफोरजों गानना थालांगासिनो बिराद गोरोन्थि जाबायलै जोंना सिख्लाफोर आदा जेम्सखौ फोथायनो हाया मानो फोथायफ्लाङाखै मानो आंथ' भिडिअ 6 लाखनि सेन्देल होनाय लोगो लोगो मा खालामनो मागो सिगांनिफ्रायनो फोथायना थायो बिराद गोरोन्थि जाबाय इन्दि फिथाइसो जालाबायनानै बेलथाना थालाबायनोसै आं नै लोगो